जोबोद दुखुनांथाव खौरां। नैबे फट'आव नुनाय आइजोखौ नोंसोर मिथिखागौ जानांगौ। बिथाङानो जाबाय मनिका सन'वाल। बिथाङा धेमाजि तेलिजाननि हाइ रड खाथियाव फिथाइ-सामथाइ आरो जुसफोर फाननानै गावनि जिउखौ जोबोद खस्थ'जों सोलिबोगासिनोमोन। दाखालि बिस्तिबार बारायाव हरखाब मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव बिथांनि जिउआ गोमायो, जायखौ लानानै बयबो रायजो-राजाफोरानो दुखु मोननाय फोरमायदों। जोंनि बर'फोरनि लिडार्सफोरा मा खालामगासिनो? लोगोसे आसाम सरकारा जोंनि बर'फोरखौ टारगेट खालामदों नामा? आनजाद जानोसै नाथाय बिजाब गैया। दाबो बर' फरायसाफोरनाव बिजाब मोनैनि जाहोनाव बर' फरायसाफोरा गोबां जेंनायाव दं। आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजोंनि फरायसाफोरनो नांगौ बायदियै बिजाबफोरखौ दासिमबो होनो हायाखै। तामुलपुराव थानाय दावगांबारि बर' बिजों गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा दाबो बिजाब मोनाखै। बेखौ लानानै फरायसाफोरा जोंनि बिटिसिनि सरकार आरो आसाम सरकारखौ थाबैनो नांगौ बायदियै बिजाब जगायनो थाखाय गोख्रों खावलायदों। लोगोसे बिटिसिनि बिपिएफ सरकार आरो इउपिपिएल सरकार लोगोसे बर'नि गोबां दैदेनगिरिफ्रा थाबैनो बेफोरबायदि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय थाब एक्सन लानांगौ आरो आसाम सरकारखौ गोख्रों खावलायनांगौ। बिसिडिसिनि मासिगिरि बिपिएफ मिरु आफादनि नेहाथारिखौ हमबाय क'क्राझार पुलिसआ। खौरांनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला परबतझारा महकुमानि महामाया हाग्रा ओनसोलाव बेसेन गोसा साल बिफां दाननाय जाथायजों लोब्बा थानायनि दायआव क'क्राझार पुलिसआ परबतझारा जाला बिलाबि चेयारमेन आबुल सायख'खौ क'क्राझार पुलिसआ खायो। रन्जन दैमारि सारआ माब्ला उदां अख्राङाव फैगोन? बिसायख'थि समाव खोथा होनायखौ लाखिनो हागोन ना बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिआ? बेखौ लानानै गोबां रायजो-राजाफ्रा सोंथि खालामगासिनो दं। बिथां हाग्रामा महिलारिआ बिसायख'थि समाव बुंदोंमोन दि आंखौ पावाराव लाबोनाय लोगो-लोगो आं रन्जन दैमारिखौ उदाङाव लाबोगोन। नाथाय दिनैसिमबो रन्जन दैमारि सारखौ उदां लामायाव लाबोनो हायाखै। जानो हागौ बिथाङा माखासे खामानियाव बेस्थ'। नाथाय रायजो-राजाफ्रा मिथिनो लुबैदों दि रन्जन दैमारि सारखौ माब्ला उदां अख्राङाव लाबोगोन। रायजोफोर, जों बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। जौ लोंनानै 12 सुबुंनि जिउ खहा। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया महाराष्ट्रआव बिस गोनां जौ लोंनानै सा 12 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। देहा फालांगिनि मिरु जाबाय नामा सिलापथारनि दिमै दैमायाव थानाय रिसर्टआव आइजोफोरजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोर मोननो हादों सिलापथारनि दिमै दैमायाव थानाय रिसर्टआव। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हराव पिएमपि-के, आसु आरो गुरखा फरायसा आफादनि गोख्रों सिग्रोमनायाव माखासे आइजोफोरखौ हमनो हादों। बिथांमोननि नाजानायाव देहायारि सोमोन्दो लाखिनायाव बाहायग्रा मुवा बेसाद मोननो हायो। लोगोसे गुरखा फरायसा आफादनि नाजानायाव माखासे आइजोफोरखौ हमनो हायो। आसाम-अरुनाचल सिमानि सिलापथारनि दिमै दैमायाव थानाय रिसर्टआव आयेन बेरेखायै सोमजिनाय देहा फालांगिफोरखौ फरायसा आफादनि नाजानायाव गोबां आइजोफोरखौ हमनो हायो। फरायसा आफादनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला गोबां समनिफ्रायनो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बे खामानिया सोलिबाय थागासिनो दंमोन। लोगोसे फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा बे खामानियाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ थाबैनो खानो आरो साजा होनो थाखाय खावलायदों पुलिस आरो आसाम सरकारखौ। रायजोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। जाय मोजां मोनो साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो आरो मोनसे फिसा कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोरा।